खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरबाय दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांनो नागिरदों बाहाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल फेस्टिभेल जादों आंल'सैमोन थाङैया बयबो थांजोब्बाय मालाय दिनै लास्ट दे दिनै सनु फैगोन बेनि थाखायनो थांनोसै ओरैनो सिम्पोल देलायबाय बारा देलायाखै नायलांबाय थादो नोंथांमोना सोर सोर थांगोन माबायदि नुदों लोगोफोर भिडिअ लादों मिनिटसो नायनांगौ मानसिया बै बेसे होबाय थानोब्रा बे फेस्टिभेलखौलाय गोमो गोथां दख'ना गाननाय सिदना गारिया ओइ मा दङ हाग्रामा ब्रिजआवलाय दे होमबालाय आङो हाय होननानैल' फैखानोसै नोंथ' मा मोनहैखो अके दे जाहैबावनोसै नोंखौ गासै एम्फौ लाथा जाहोनांगोन आंखौ होनदोंमोन बेखौलाय माथो बोरै फैफेरदोंलाय लायफिनसै आं हाग्रामा ब्रिजआव लांसै जानोसै लायनो दाखोना दं नामा? जाबाय मानसि गिदिर केमेरा लानानै बेरायदों गिलु बालुलाय सानाव लोगो मोनदों आरो दिनैसिम रिंकिया साहाबो लोङो दावदैबो जायो रायजोफोर गासिखौबो जाजोबो दावदैखौनो ओरैनो जानोसै संख्रि लाखियाना लादां ओरैनो दा जाबा जागोन जायाबो नै बिथिंजाय मेहेरमोन दं मेहेर आंबो ब्लग बानायगासिनो हेन्डसामबो नङालै ओमफ्राय जोङो गेस्ट हाउसआव जिरायनानै दंथ'यो जों गेस्ट हाउसआव दंथ'यो फैखागोन जाय फाराफारि मबाइल हमनायफ्रा आंहा लांसै औ दे थाबायलांगासिनो नै मोनफैबाय औहाय एक्टरबो नुला माबो नुला आफसुसो जाजोब्बाय आं ओहो जोंहा एक्टर नायबावलासो बेरायनोसै नै मेहेरा रायलायनो Thank you so much. Wonderful event. And now the meaning of these and resilience is that we are showcasing 5 different groups, but we are also playing together, okay? International Festival Budorman. एम्फौ इन्दि ইয়াত আপোনালোকে দেখিবলৈ পাব বিশেষকৈ 5টা জনগোষ্ঠীৰ বিষয়ে তেওঁলোকে দাঙি ধৰিব আপোনালোকৰ সন্মুখত
আমাৰ প্ৰফেসৰ জন ওয়াটসন মহাশয়ে বিশেষকৈ ওয়ার্কশপ কৰিছিলে আমাৰ এই প্ৰথমবাৰৰ বাবে আয়োজন কৰা এই ইন্টাৰনেশ্যনেল নলেজ ফেষ্টিভেল 2023 ওয়ার্কশপ চলি থকাকালি তেওঁ পাঁচটা জনগোষ্ঠীলৈ কাম কৰিছিলে বিশেষকৈ আদিবাসী সান্তাল ৰাজবংশী আছমিজ লগতে গৰ্খা আৰু এই সকলো জনগোষ্ঠীলৈ তেওঁ কাম কৰিছিলে ইয়াত আপোনালোকৰ সন্মুখত তেওঁলোকে এই লৈ নিজৰ যি প্ৰেজেণ্টেশ্যন নিজৰ দৰে এই সকলো পাৰম্পৰিক বাদ্যযন্ত্ৰ লৈ আপোনালোকৰ সন্মুখত দাঙি ধৰিবলৈ ওলাইছে আশা কৰিছোঁ আপোনালোকৰ মন চুই যাব এই নৃত্য প্ৰদৰ্শন আৰু এই পাঁচটা জনগোষ্ঠীলৈ ৰাজবংশী অসমীয়া সান্তাল আদিবাসী গৰ্খা এওঁলোকৰ এই আৰু বড়ো এই গোটেই অনুষ্ঠানলৈ তেওঁলোকে যে আপোনালোকৰ बैखौ होलायलाय नायनि आङो बैयो औ मोजां नंगौसो ओमफ्राय लोगोफोर बेवहाय बेयो ना गासिबो आखाइजोंनो बानायजोबनाय जा मोजां मोजां बानायदों जेखाइ फिसा फिसा खबाइ फिसा फिसा ओमफ्राय मानसि सिखिरि गासिबो बानायजोबदों ओमफ्राय नामफ्राबो जा मिनिथावना दोनखादों मादै दांदुलि ओमफ्राय आदा लावदुम आब' गेमस्रि जा मिनिथावना नाम दोनखादों ओमफ्राय नायबोबाय ओमफ्राय जों बारा गोबाव नायासै सन'सुदखौ नायनो थांबाय बिहा जों थांगौ मानियानो गाखोखाबायमोन खोमा ओमफ्राय जों खेल लायासै नुबोआसैबो ओमफ्राय बरिं मोनबाय जोङो थाबैनो फैफिनबाय जोङो ओमफ्राय थाबाय थायासै थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय